नोंथांमोना थाम्बनेल आरो बे टाइटेलखौ नुखाबायानो जानांगौ मा भिडिअ आरो नोंथांमोनाथ' बे पिक्चारखौ नुखादो सोरनि भिडिअ माने सनिया कुइननि आरोना थ' बेनोबो भिडिअ क्लिप्स नङा आं जास्ट थाम्बनेलसो होदों आरोना नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना सासे बाजिया मा रिप्लाइ होखो सनिया कुइनखौ नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिनि नोंथांमोना नायबानो जाबाय आं मैयाबो मोनसे अलरेडि भिडिअ आपल'ड खालामखादों नोंथांमोना जायफ्रा नायदो बुजिखादों आरोना मा भिडिअ थ' जिखियानो जाया मानोथो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय आरोना आंलाय गोदान मोनगोन ना मोना जाखो माथो बर' सेंग्राफ्रा बिराद बुरबक ओंखारथारबाय मालाय लाखोन्दाखौनो लालाबायथारो सिफुं थिखोना लालाबायथारो मोनामसुलाबायथारो आंलाय मोनगोन ना मोना आदैमोन मोनगोन ना मोना आं मालाया गोदान जोंहालाय बेखौनो बाराम्रा माथो बर' सेंग्राफ्रा बिराद बुरबक ओंखारथारबाय मालाय लाखोन्दाखौनो लालाबायथारो सिफुं थिखोना लालाबायथारो मोनामसुलाबायथारो मा बुंखो आं बुजियासै आरोना मोनामसुयो होनना बुंनायखौ माखौ मोनामसुयो दा आंथ' बुजियासै मोनथिबायना बाजै माखौबा मोनामसुयो मोनथिदो एसे माखौ मोनामसुयो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं आंलाय गोदान मोनगोन ना मोना जाखो माथो बर' सेंग्राफ्रा बिराद बुरबक ओंखारथारबाय मालाय लाखोन्दाखौनो लालाबायथारो सिफुं थिखोना लालाबायथारो मोनामसुलाबायथारो आंलाय मोनगोन ना मोना आदैमोन मोनगोन ना मोना थ' लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअआ नोंथांमोनाथ' नुखाबायानो मा बुंखो माने मा रिप्लाइ होखो थ' आं जेबो बुंनांला मोनथिबायना नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखादों जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जोबजासिम नायाखैबालायथ' बहाथो नुनो नङा होमबा थ' बेनोमोन आरोना भिडिअआ जास्ट नर्मेल भिडिअ जाबाय आरोना आं मैयाबो अलरेडि मोनसे भिडिअ आपल'ड खालामखादो जायफोरा नायदो बुजिखादो नायाखैबा नोंथांमोना नायहैनो हागोन आरोना थ' बेनोमोन भिडिअआ जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय